खुलुमबाय दिनैनि इंखं स्टुडियोआव आं प्रनय दैमारी दिनैनि गाहाय रादाबाव दङ लरेन्स सिथलारिनि दाबि सालाकाथि एनटिपिसि आव ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आव ओनसोलनि सुबुंफोरा 90% साख्रि मोननांगौ। आमिनुल इस्लामनि बुंथि फनि तालुकदारा फोथाय खेबस' आरो अखिल गगैया मेलमारि बेमारि। गिबि मन्थ्रिनि नकल सागान होग्रा दुथाङा हमजाबाय। 25 सेप्तेम्बर खालि मोनसे सुबुं थुबुरमा हाबाफारि लादों चिरां जिल्ला बारग' बिग्रायारि आफादा। भेटनामुंनि एनजिअनि बानजायनायाव बिजनियाव टेट कचिं मिरु बेखेवदों। थांनाय बुधबारनि फेरि जाब्रबथायखौ सोनारनानै माजुलि पुलिसआ सासेखौ खादों। ट्राइबेलनि थाखाय आसामाव गं 7 एकालब्य फरायसालि आरो गं 5 फुड पार्क गायसंगोन गिबि मन्थ्रि। तिनिसुकियानि गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा। अजय देवगननि हिन्दी सावथुन मैदानआ 15 अक्ट'बर खालि रिलिज जागोन। आसामाव आर्म फर्सेस स्पेसियेल एक्शन एक्टखौ 6 दाननि थाखाय फोलावबावबाय। पुलिसआ गुवाहाटीआव सन्देह खालामनानै सा 26 रोहिंग्या मुस्लिम हमदों। दानिया दङ आबुं रादाब। क'क्राझार जिल्लानि सालाकाथियाव थानाय सालाकाथि एनटिपिसि आव ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आव ओनसोलनि सुबुंफोरा 90% साख्रि मोननांगौ। बे गोख्रों दाबिखौ खालामदों सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स सिथलारिया। मख'नो गोनांदि सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स सिथलारिनि दैदेननायाव सा 6 एमएलएफोरनि मोनसे थान्दै हानजाया सालाकाथि एनटिपिसि आव दावबायफैयो आरो साख्रियाव थिसनथाय होनाय आरो एनटिपिसि आव साख्रि मावग्राफोरनि सायाव एनटिपिसिनि खुंथायजों गुवारै सावरायो। लरेन्स सिथलारि दैदेननाय सा 6 एमएलएफोरनि थान्दै हानजायाव दंमोन सिडलीनि एमएलए जयन्त बसुमतारी, नगावनि एमएलए रूपक शर्मा, लामदिंनि एमएलए शिबु मिश्र, तेजपुरनि एमएलए पृथ्वीराज राभा आरो तिनिसुकियानि एमएलए सुरेन फुकन। जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जाबाय एआइइउडिएफ दोलोआबो। एआइइउडिएफ दोलोआ गसाइगाव आरो भबानिपुर बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव बाहागो लानो 3 टीम। बबेखानि महाजोनखौ सिफायनायनि थाखाय बिजेपिआ मुलाम्फा जागोन। कंग्रेसनि सानैसो बारग' मन्थ्रि आरो एमएलएफोरखौ जोबथेसालियाव थानांनायनिफ्राय हमथानो थाखाय महाजोनखौ सिफायनाय जादों। दासिमबो कंग्रेसनि गोबांसा दैदेनगिरिफोरा बिजेपिजों कन्टेक्टआव दं होननानै आमिनुल इस्लामआ अजद होदों। मख'नो गोनांदि बावैसो गावनि एमएलए मासि आरो एआइइउडिएफनि दोलोखौ नागारना बिजेपिआव हाबहैनाय भबानिपुरनि बारग' एमएलए फनि तालुकदारा सासे फोथाय खेबस' आरो रायजो दलनि आफादगिरि आरो शिबसागरनि एमएलए अखिल गगैया सासे मेलमारि बेरामि होननानैबो गोख्रों अजद होदों एआइइउडिएफनि गाहाय नेहाथारि आरो एमएलए आमिनुल इस्लामआ। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि नकल सागान होग्रा दुथाङा दिल्लीयाव पुलिसजों हमजाबाय। वार्क अर्डाराव गिबि मन्थ्रिनि नकल सागान होग्रा गाहाय दायनिगिरि इमरान शाह चौधुरीखौ दिसपुर पुलिसआ दिल्लीयाव हमबाय। मख'नो गोनांदि साननैसो सिगां लहित कन्स्ट्राक्शनआ पिएसइ बिफानाव जमा होनाय वार्क अर्डाराव गिबि मन्थ्रिनि नकल सागान होनायखौ हमनो हादोंमोन। लोगो लोगो बिफाननि बिथिंनिफ्राय गिबि मन्थ्रि मावख'आव फोरमायहरनायाव दिसपुर थानायाव केस थिसनना 7 थिखादारफोर फारियै बिनीत पदार, देबज्योति दत्त, जामुनी महन आरो पंकज गगैखौ हमनाय जायो। 7 थिखादारखौ गोख्रों जेरा खालामनायाव गिबि मन्थ्रिनि नकल सागान होग्रा सुबुंखौ सिनायथिनो हायो। ओरैहाय बेनि बागै खौरां बिजोङाव फोसावनायनि उनावनो दुथां इमरान शाह चौधुरीया दिल्लीयाव थांना थाखुमाहैदोंमोन। नाथाय बेखौबो दिसपुर पुलिसआ हमना लाबोबाय। फैगौ सेप्तेम्बर दाननि 25 खालार खालि हारि आरो हादोर अनफावरि रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे सुबुं बमा होस्रिख्रावनाय हाबाफारि लादों चिरां जिल्ला बारग' बिग्रायारि आफादा। फोरमायनो नांगोन दि एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि आरो बिटिआर गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय हगारनांगौनि दाबिजों सुबुं थुबुरमा लादों चिरां जिल्ला बारग' बिग्रायारि आफादा। बे हाबाफारियाव राजखान्थियारि फारागथिखौ दोनथ'नानैब्लाबो हारिनि स्वार्थआव साफ्रोम रायजो राजाफोरखौनो बाहागो लानो थाखाय हांख्रायनाय जादों चिरां जिल्ला बारग' बिग्रायारि आफादा।
मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि भारत सरकार आसाम सरकार एनडिएफबि एबसु इउबिपिअनि गेजेराव बर'नि मोनसे गोरोबथा जालांदोंमोनब्लाबो एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि आरो बिटिआर गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे एनडिएफबिनि गोबांथार सोद्रोमाफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव थानांदों। जोबथेसालियाव थानांनाय बिग्रायारिमोनखौनो उदां खालामनांगौनि थांखिजों चिरां जिल्लानि सिङाव थानाय हाग्रामा दालाङाव मोनसे सुबुं बमा होसिख्रावनाय हाबाफारि लादों चिरां जिल्ला बारग' बिग्रायारि आफादा। फरायसाफोरनि थाखाय मोजां खौरां। आथिखालाव सोलोंथाइ बिफानाव टेट आनजादाव उथ्रिसारनो हानाया जोबोद गोनांथार जानानै फैबाय। बेखायनो टेटनि गोनांथिखौ नोजोर होनानै बिजनियाव प्रेरणा मुंनि मोनसे एनजिअआ बानजायना लानाय बे टेट कचिं मिरुखौ बिजनि बान्दब गोजौसिन गेजेर फरायसालियाव समबारखालि 17 नं सुबाइझार बिदिसिनि बियाबनि एमसिएलए प्रभात बसुमतारीनि आखाइजों बेखेवजेनो। बे हाबाफारियाव बिजनि बान्दब गोजौसिन गेजेर फरायसालिनि गोरायुं मणिकान्त बसुमतारी आरो गोबां सोलोंथाइगिरिमोनहा बाहागो लादोंमोन। गोसो गुदुं फरायसाफोरा आथिखालाव बे कचिं मिरुआव कचिं लानानै गावखौ सासे फोरोंगिरि जानो हानाय सोलोंथाइ लानो हागोन। थांनाय बुधबाराव गिख्रंथाव फेरि जाब्रबथाय जानाय मा कमला मुंनि फेरिनि बिगोमा पानिराम कलितानि फिसाज्ला गौतम कलिताखौ माजुलि पुलिसआ एरेस्ट खालामदों। जाथायनि सोमोन्दै नायबिजिरनायनि उनाव माजुलि पुलिसआ मा कमला फेरिखौ सामलायग्रा गौतम कलितानि सायाव दाय होनानै पुलिसआ एरेस्ट खालामदों। मानो होनोब्ला फेरियाव नांगौ बायदि रैखाथियारि आगजुफोरखौ दोननाय जायाखैमोन। लाइफ जेकेटनि अनगायैबो फेरिखौ जेरैबायदि नेमखान्थिजों सालायनांगौमोन बेखौ खालामनाय जायाखै होननानै पुलिसआ मिथिहोदों। मख'नो गोनांदि बेनि सिगाङाव जरहाट पुलिसआ बे जाथायजों लोब्बा गोनां 6 दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामखांबायमोन। मिरुनि ट्राइबेल जौगा मन्थ्रि अर्जुन मुन्डाया आसामाव दावबायफैनानै आसामनि ट्राइबेलफोरनो जौगाखांनायनि माखासे आसनि लाबोफायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रंजाखांनानै बुंदों दि फैगौ समाव ट्राइबेलफोरनि जौगाखांनायनि थाखाय गंस्नि एकालेबो फरायसालि गायसंनो सोरखारा थांखि लादों। बे एकालेबो फरायसालियाव फरायनाय फरायसाफोरा आथिखालाव नवोदयनि फरायसाफोरा जेरै सुजुग सुबिदा मोनगासिनो दङ बिब्दिनो एखे रोखोमनि खाबुफोरखौ मोननो हागोन। गासिबो खरसाखौ सोरखारानो होजोबगोन। बेनि अनगायैबो गिबि मन्थ्रिया बुंबावदों दि ट्राइबेलफोरनि जानाय लोंनाय एबा जाग्रा मुवा बेसादफोरखौ दिहुनथाइ होनो थाखाय सोरखारा गंबा फुड पार्क बानायनानै होगोन। बै फुड पार्कनिफ्राय ट्राइबेलफोरनि जानाय मुवाखौ बयबो बायनो हागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। तिनिसुकिया गेलेफुख्रि सालमारिनि तिनिआलि साखाथियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। फोरमायनो नांगोन दि तिनिसुकियानि बै लामा जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे 10 सुबुङा गोब्राब जोखोम जानायजों जुजिनो गोनां जादों। मख'नो गोनांदि गंसे बलेर' पिकआप आरो गंसे अट'नि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनानै बै गिख्रंथाव लामा जाब्रबथाया जादों आरो बै गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो अट'नि 10 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जायो। नाथाय जिउ गोमानाय सुबुंनि आबुं सिनायथिखौसो दासिमबो रोखायै मोनथिनाय जायाखै होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि जाथायसालियाव फैनानै खौरां लाफैनायजों लोगोसे जोखोम जानाय साफ्रोमखौबो सिभिल देहा फाहामसालिसिम फाहामथाय होनो थाखाय दैथायहरदों तिनिसुकिया सदर थानानि मोनसे पुलिस रैखाथि हानजाया आरो जिउ गोमानाय सुबुंखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। गोदानै फैनो गोनां फावखुंगुर अजय देवगाननि सावथुन मैदाना रिलिज जासिगोन। फोरमायनाय जायोदि गोदानै फैनो गोनां अजय देवगाननि सावथुन मैदाना अक्ट'बर दाननि 15 खालार खालि रिलिज जासिगोन। बे सावथुनखौ अमित शर्मा रबीन्द्रनाथआ बिथोन होनायजों फैगौ अक्ट'बर दाननि 15 खालार खालि रिलिज खालामजानायनि लामायाव फैबाय आरो अजय देवगाननि गोदानै फैनो गोनां हिन्दी सावथुन मैदाननि अफिसियेल ट्रेलाराबो फोसावजाखांबाय। मख'नो गोनांदि बे सावथुनखौ प्रडिउस खालामदों जी स्टुडिय'ज, बनी कापुर, अरुणाफा, जय सेनगुप्त आरो आकाश चावलामोना आरो गोदानै फैनो गोनां मैदान सावथुनावनो अजय देवगानजों लोगोसे प्रियामणि, गाजराज राव आरो रुद्रानील घोषमोनखौबो नुनो मोननाय जागोन होननानै सुलुङाव फोरमायदों। आसामाव आर्म फर्सेस स्पेसियेल प्रटेक्शन एक्ट 6 दाननि थाखाय फोलावबावनाय जाबाय। बे बाथ्राखौ आसामनि नखर बिफानखौ सामलायनाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। मिरुनि ट्राइबेल जौगा बिफाननि मन्थ्रि अर्जुन मुन्डानि नोजोरथिनायाव गिबि मन्थ्रिया बुंबावदों दि आथिखालाव सा सानजानि माखासे रायजोजों लोगोसे आसामावबो आलफा बायदि गोख्रों थिउरिया हानजाफोरा दासिमबो दङ। अदेबानि माखासे थिउरियाफोरजों गोजोन सावरायलायनाया सोलिगासिनो दङ। नाथाय अब्लाबो जायखिजाया समावनो मिरुनि पेरा मिलिटारि हानजाया वारेन्ट गैयाजासे बे आर्म फर्सेस स्पेसियेल प्रटेक्शन एक्टनि जोहै रायजोआव गोजोन लाबोनो थाखाय गावसोरनि गोसोबायदियै खामानि मावलांनो हागोन होननानै बुंबावदों।
नाथाय बे बिथिङाव गोबां सायानो सोरखारनि बे थांखिखौ सुखुनाय मोनाखै आरो सोंखारिदों। मानो होनोब्ला सा सानजा रायजोआव बे एक्टनि जोहै गोबां खेब आजावथावै जाथायफोरा जालांबाय आरो सैनांबाय। गुवाहाटी पल्टन बाजार रेल स्टेशनाव रबिबारखालि जिआरपिआ गासै सा 26 बार्मिज रहिंग्या मुस्लिमफोरखौ सन्देह खालामनानै हमदों। हमजानाय रहिंग्याफोरनि गेजेराव सा 10 हौवा आरो सा 10 हिनजावफोर। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिसोर गासैबो मिज'रामनि आइजालनिफ्राय नंखाय आधार कार्ड आरो भटार कार्ड बानायनानै लादोंमोन। बे बिथिङाव गुवाहाटी रेलवे पुलिसआ गावसोरनो आलादायै केस रेजिस्टार खालामबाय होननानै मिथिहोदों। बोथोरनि खौरां। गाबोन मंगलबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानखौनि सुलुं बादियै गाबोन मंगलबार 14 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।